Gwdan Radab YouTube channel जों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिननाय जाबाय लोगोफोर सो आं दिनै नोंथांमोननि सेराव कमल दैमारि सो दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै मिथिबाय जानांगौ सो जों मिथिगौ जे कर'ना भाइरासनि थाखाय आसामनि बायजोआव थाहैनाय गोबां सुबुङानो जोंनि बे आसामाव फैफिननो हायाखै सो बिथांमोना दा माबोरै फैफिनगोन बिनि थाखाय बिथांमोना दा आगोल माने सिगाङै दा बावैनि एसे सिगाङाव बिथांमोना मोनसे फन नाम्बार मिस कल हरदोंमोन बिनि उनावहाय लिंक फैदोंमोन आरो बे लिंकआव जोङो थांनानै एप्लाइ खालामदोंमोन सो दानिनै मोनसे दा गोदान मोनसे प्रसेस ओंखारलायदों आसाम सरकारा प्रभाइड खालामदों बेनिफ्राय बाहेराव आसामनि बायजोनिफ्राय आसामाव माबोरै फैगोन बिनि कारणे मोनसे फर्म ओंखारनाय जादों बे फर्माव नोंथांमोना जास्ट लिंकखौ थुनानै फर्म फिलआप खालामनानै आसामाव फैनो हागोन सो बेखौ जों माबायदि फर्म फिलआप खालामनांगौ बेखौ नै भिडिअनि गेजेरजों लोगोफोर होल डिटेल्स माने फारसेनिफ्राय सोलोंनाय जागोन खालामलासिनो जोङो माबायदि फर्म फिलआपखौ खालामनांगौ जों बेखौ जोङो फारसेनिफ्राय सोलोंदोंसै लोगोफोर सो नोंथाङा जों जा लिंक होदों डिस्क्रिप्शन बक्सआव बे लिंकखौ जुदि थुना होयोब्ला नोंथाङा नै पेजखौ नुनो मोनगोन सो बेबायदि पेजाव नोंथाङा लिंकखौ थुनानै फैबानो जाबाय फार्स्टलि सो बेवहाय माबा माबि लिरनाय दङ आरो ना फरायनो गोसोबा फरायनो हागोन आरो फरायालासिनोबो डाइरेक्ट फर्म फिलआपखौ खालामनो हागोन जोङो सो फार्स्टलि जोंना मा दङ नैयावहाय नुनो मोनो नोंथांमोना ट्रेभेल डिटेल्स होनदों सो नोंथाङा ट्रेभेल फार्स्ट नैयाव थुनांगोन आरो ना सो मा दङ नाय बेवहाय ग्रुप दङ फेमिलि दङ इन्डिभिजुवेल दङ नोंथाङा जुदि बायजोआव जुदि ग्रुप दोलो हिसाबै जुदि दंहोयोबा नोंथांमोना ग्रुप थुबानो जाबाय आरो जुदि फेमिलि बायदि दङबा फेमिलि थुबानो जाबाय माने फेमिलि दंहोयोबा आरो ना सो आरो इन्डिभिजुवेल माने हारसिङै दङबा आसामनि बायजोआव सो इन्डिभिजुवेल बेखौ थुना होबानो जाबाय सो दा आं इन्डिभिजुवेलखौ लानानै नोंथांखौ बुजायनाय जासिगोन सो बेनि उनाव नोंथांमोना नाम्बार अफ ट्रेभेलार्स सो दा बेवहाय मा थुनांगोन बेवहाय नाम्बार अफ ट्रेभेलार्स माने खैजोन फैगोन माने नोंथांमोना जुदि सासे फैयोबा सासे थुबानो जाबाय सानै फैयोबा सानै बेबायदि थुबानो जाबाय सो बेनि उनाव नेक्स्टआव नाय ट्रेभेल एरेन्जमेन्ट माने नोंथाङा नाय बेवहाय मा होनदोंमोन ओन एरेन्जमेन्ट दङ आरो रिक्वेस्टिं गभार्नमेन्ट फर ट्रेभेल एसिस्टेन्ट दा नाय ओन एरेन्जमेन्ट जाबाय माने नोंथाङा जुदि गावनि गारिजों फैनो गोसोब्ला रिजार्भ लानानै सो ओन एरेन्जमेन्ट थुबानो जाबाय आरो जुदि गभार्नमेन्टनि थ्रुजों फैनो गोसो दंब्ला अब्ला नोंथाङा रिक्वेस्टिं गभार्नमेन्ट फर ट्रेभेल एसिस्टेन्ट बेवहाय थुना होबानो जाबाय अबयसे नोंथांमोनखौ गभार्नमेन्टनि थ्रुजों थाबैनो लाबोनो हानाय नङा मानोना आसामनि बायजोआव जोबोर मानसि दङ 20 लाखसोआनो दङ बायजोआव दङ खोमा सो बिथांमोनखौ जुदि आसामाव सानसेयाव जुदि लाबोजोबोब्ला बहा दोननो क्वारेन्टाइन खालामनायाव एसे उसुबिदा जागोन सो बेनिखायनो जुदि नोंथाङा रिक्वेस्टिं गभार्नमेन्ट फर ट्रेभेल एसिस्टेन्टआव थुना होयोब्ला एसे उनावबाबो लाबोगोन आरो ना 1 मान्थनि गेजेराव बा बिनि उनावबाबो लाबोनाय जागोन आसामाव सो बिनि उनाव बेयाव थुबानो जाबाय नैयाव दा रिक्वेस्टिं गभार्नमेन्टआव जुदि नोंथाङा जुदि माबानि गोसोजों फैनो लुगैदोंबा गभार्नमेन्टनि थ्रुजों सो बेनो ट्रेभेल टाइप नोंथाङा बेवहाय दङ मोननै अपसन दङ वान वे आरो राउन्ड ट्रिप सो बेवहाय राउन्ड ट्रिपआ दाथ' जाखानाय नङा मानो होनबा नाय राउन्ड ट्रिप माने नोंथाङा फैफिननानै आरो थांफिननाय आरो ना बेबायदिथ' दा जानाय नङा दा परिस्थितियाव सो दा वान वेखौ थुनांगोन मानोना वान वेआ थांनानै माने डाइरेक्ट फैनाय आरो ना थांफिननाय नङा सो बेनि उनाव रिमार्क्स सो नोंथांमोना जायखिजाया लिरनो हागोन आई निड टु गो होम बेबायदि लिरना होजागोन आरो ना आई निड टु गो होम आरो नोंथाङा गावनि रावखौ शेयार खालामलायनो हागोन बेवहाय सो नाय बेनि उनाव दङ जोंना ट्रेभेल डिटेल्स सो बेवहाय नोंथांनि नामखौ लिरनांगोन बेवहाय नै मोनसे अपसनाव नैयाव नोंथांनि नामखौ लिरबानो जाबाय बिनि उनाव मबाइल नाम्बार नोंथांनि मबाइल नाम्बारखौ लिरना होबानो जाबाय बेवहाय सो नों इमेल दङबा इमेलखौ लिरबानो जाबाय बाट निउ इमेला मन्डेटरि नङा माने गैयाबाबो जेबो अरजाया आरो ना बेनिफ्राय केटेगरियाव दङ नैयाव थुबानो जाबाय दानिया टुरिस्ट दङ पिलग्रिम दङ स्टुडेन्ट दङ पेसेन्ट दङ आदार्स दङ दा नोंथांमोना मा केटेगरियाव गोलैयो बेखौ थुबानो जाबाय दा जुदि नोंथाङा पेसेन्ट बा स्टुडेन्टआव थुबानो जाबाय आरो जुदि खामानि मावनो थांदोंब्ला अब्ला नोंथाङा आदार्सआव थुबानो जाबाय लोगोफोर बेनि उनाव जेन्डाराथ' मिथियाव गावबा गाव मेल बा मेल फेमेल बा फेमेल बेवहाय थुबानो जाबाय बेनिफ्राय एजखौ नैयाव थुबानो जाबाय एजआ नोंना बेसेबां सो बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपआ मा दङ इफ एनी अफ ट्रेभेलार इज साफारिं फ्रम एनी आदार फलोइंग एलिमेन्ट मा बेयाव मा दङ ना एलिमेन्ट दा बेवहाय मा दङ हार्ट डिजिज लां डिजिज लिभार केन्सार किडनि डिजिज बेबायदि जुदि बेराम दङबा नोंथाङा अब्ला नोंथाङा इएस थुबानो जाबाय आरो बेबायदि जुदि बेराम गैयाब्ला नो थुबानो जाबाय सिम्पलि नो थुना होबानो जाबाय बेनि उनाव नैयाव दङ प्रेजेन्ट एड्रेस डिटेल्स बेवहाय नोंथांमोना दा बहा दंहैयो आसामनि बायजोआव बेनि डिटेल्सखौ होबानो जाबाय सो दा बेथ' इन्डियानो जाखागोन बेखौ बेनिफ्राय स्टेटआव नोंथाङा
मा स्टेटआव दङ दिल्ली बा दिल्लीयाव गवा बा गवा गुजरात बा गुजरात मा स्टेटआव दङ आरोना स' आं दिल्लीखौ थुना होबाय नोंथाङा जेनेबा दिल्लीयाव दङ आरोना दा दिल्लीखौ थुना होबाय आङो स' दिल्लीयाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा दिल्लीनि जा डिस्ट्रिक्ट दङ बेफोरो बेयाव स' जाजोबखागोन दा दिल्ली थुआलासिनो बेबायदि नों कर्नाटक थुना होयोबा कर्नाटकनि जा डिस्ट्रिक्ट दङ गासैबो फैगोन स' बिनि उनाव नोंथाङा जायखिजाया नोंनि डिस्ट्रिक्टखौ थुबानो जाबाय नों मा डिस्ट्रिक्टआव दङ कर्नाटकनि स' बेबायदि होबानो जाबाय कर्नाटक थुबानो जाबाय कर्नाटकआव दङबा आरो पान्जाबआव दङ पान्जाब बेबायदि थुबानो जाबाय बिनि उनाव पिन क'डखौ होबानो जाबाय नोंहा दा मा जायगायाव दङ बिनि पिन क'डखौ होबानो जाबाय बेवहाय आरो नेवहाय लास्ट नै मोनसेयाव पुलिस स्टेसन बेफोरखौ होबानो जाबाय बेखिना मेन्डेटरि दे लोगोफोर बेखिना होथारनांगोन मानो होनोबा नोंखौ नहलेबा माबायदि गभार्नमेन्टआ नोंखौ मा जायगायाव दङ मिथिनाय नङाना स' बेनिखायनो मोजाङै डिटेल्सखौ होल डिटेल्सखौ होबानो जाबाय बेनो दङ एड्रेस टु हुइच इउ आर ट्रेभेलिं टु माने नोंथाङा बैनिफ्राय आसामनि मा जायगायाव फैगोन बेखौ नोंथाङा बेवहाय लिरनांगोन एड्रेसआव फार्स्टआव लिरबानो जाबाय एड्रेसखौ नोंथांनि एड्रेसखौ बा आसामनि लोगोसे आरो नोंनि पुलिस स्टेसन बेनिफ्राय डिस्ट्रिक्टबो लिरजागोन आरो गासै होल डिटेल्स बेयाव लिरना हो पिन नाम्बार बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआ अबसे निउ दंखायो बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौबो सिलेक्ट खालामबा जाबाय नैनि अप्सनाव दा आं दरं दङबा दरं बाक्सा दङ बाक्सा क'क्राझार बा क'क्राझार आं दा बाक्सायाव थुना होबाय निया स' एसे गोबाव नांदो बाक्सा थुनाव स' बाक्सानिया थुबाय लोगोफोर स' बाक्सायाव थुबाय स' क'क्राझाराव बा क'क्राझार उदालगुरि बा उदालगुरि बेबायदि थुबानो जाबाय बेनिफ्राय पुलिस स्टेसन नोंथांनि न'नि जायगानि पुलिस स्टेसननिखौ थुबानो जाबाय ओमफ्राय पिन नाम्बार नोंथांनि बे नै जायगानि आसामनि पिन नाम्बारखौ थुबानो जाबाय ओमफ्राय सार्कोल अफिसनि माबाखौ थुबानो जाबाय नोंथाङा स' बिनि उनाव डु इउ बिलं टु उर्बान एरिया माने नोंथाङा गामिनि बा रुरेल थुबानो जाबाय आरो नोगोरनिबा माने गुवाहाटि टाउन बेबायदि जुदि टाउननि बा सिटिनि बा उर्बान थुबानो जाबाय बेनिफ्राय लास्टआव डिक्लारेसन आइ एग्रि थुबानो जायो बेनिफ्राय नोंखि फरायनो गोसो दंबा फरायनो गोसो गैयाबा फरायाबाबो जेबो अरजाया बिनि उनाव नेव थुनानै 144165 नि बायदि केपचा मोनगोन गावबा गाव केपचा माने नोंथाङा फर्म फिलआप खालामबा नै केपचाखौ मोना आलदा केपचा मोनगोन स' बेखौ नोंथाङा नैबायदि थुबानो जाबाय 144165 बेबायदि थुनानै नेव साबमिट बटनाव थुनानै नोंथाङा सिम्पलि बे फर्मखौ फिलआप खालामनो हागोन लोगोफोर स' दा जों नाय बेबायदिनो जोङो नै दा आसामनि बायजोआव थानायफोरा बेबायदि फर्म फिलआप खालामबा नोंथाङा सिम्पलि आसामाव फैनो हागोन आरो नोंथाङा मोजां डिटेल्सफोरखौ होल डिटेल्सफोरखौ जा एड्रेस दङ नोंथांनि गावनि एड्रेसानो जा बायजोनि बे जा जेराव दङ बेनि एड्रेसानो जा मोजाङै फर्म फिलआप खालामबानो जाबाय जाहाथे नोंथाङा मोजाङै आसामाव माने बड'लेण्ड बा बड'लेण्डनि बा बड'लेण्डआव मोजाङै जाहाथे मोजाङै सफैनो हायो स' बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा जुदि हेल्प जानाय मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने बेबायदिनो सापर्ट खालामबाय था आरो नोंथाङा जोंनि जुदि चेनेलाव गोदान रादाब चेनेलाव जुदि गोदानब्ला निश्चय साबस्क्राइब खालामना ला जाहाथे बेबायदिनो गोनां भिडिअफोरखौ जोङो आपल'ड खालामबाय थानाय जायो सानफ्रोमबो आरो जों सानफ्रोमबो डेलि निउस थाखायो दिनैनि निउसखौबो जों अलरेडि आपल'ड खालामखानाय जाबाय दानिनो स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय